जेरै खोथा एरै बिटिआर सरकारनि खामानि मावनाय। थारैनो बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों बेबादिनो रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगासिनो दं। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै होनायनिफ्राय दोरोदनानै थायाखै। नंगौ, थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा गोबां गोख्रों हाबा मावनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी बिथांमोनखौ दिनै चिरां जिल्लानि फानबारि माइनावस्रि बाजारनि सानजाहा आमलायगुरि गामियाव हानि खारिथिखौ रोखा खालामनो थाखाय जिपिएस सार्भे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जायैयावनो हा गैजायै रायजो राजाफोरनि 2,20,000 सुबुंफोरनो हानि फाट्टा होनो हाबाय। आरोबाव रन्जित बसुमतारीया प्रमद बर'नि दैदेननायाव 2025 मायथाइनि जानुवारि दाननि सिगां हा गैजायै 2 लाख रायजो राजाफोरनि हानि फाट्टाखौ होनो थाखाय खामानि मावगासिनो दं। थारैनो बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाखौ खम समनि गेजेरावनो सुस्रांनानै होनाया जोबोरैनो बाख्नायजाथाव।